इउटुब चेनेल एप्रिलास किचेनाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होनना। नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायना होनो सानदों जे दिनैनि भिडिअ'आ सिगांनिख्रुइ एसे आलादा जागोन। संनायनि भिडिअ'बो दङ दंनाया, नाथाय बेरायनायनि भिडिअ'आसो बारा जाहैबाय आरोना दिनैना। आइ होप नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै गाहाम मोनगोन। दे बिदिब्ला भिडिअ'खौ जागायनोसै। दायो जाहैबाय फुंनि 5:05 रिंगा। ओमफ्राय ओंखाम संनायजोंसो आंहा दिना स्टार्ट जाबाय। बेरायहैगोन नालाय, बेनिखायनो ओंखाम ओंख्रि संनाय फुंनिफ्रायनो संनो गोनां जाबाय। मामाया हाग'आ नालाय, बिथिं आं ओंखामखौ संनो लाबाय। अलमस्ट मोनसिगोन आरोना। ओमफ्राय बिथिं आलु भाजि बनायनो थाखाय आङो ग्रेट खालामनानै लागोन। ओमफ्राय जेनेबा सोरबानिया बे ग्रेट खालामनाय आलुआ एवबाला गथा खायो आरोना। बेनि थाखाय मा खालामनांगौ नोंथांमोननो आं खोन्थाना होनि। ग्रेट खालामखांनायनि उनाव दैयाव दसे सोमना दोननानै मोजाङै सुनानै लानांगौ एवनायनि सिगां, होमबानिया बियो गथा खाया। ओमफ्राय बिथिंजाय आंना आलुआ मोनसिगोनानो। मोननायनि उनाव आङो आलुनि मोनसे स्नेक्स बानायना लांगोन होनना सानदों। आं मानोना बहाबाफोर थांबा आंना न'आव संनाय जानाय बुस्थु आंनियाव मोनहैखायो आरोना जानो थाखाय। ओमफ्राय बिथिंजाय आंहा आलु स्नेक्सआबो जासिगोन। बे आलुनि स्नेक्स बानायनायनि भिडिअ'खौ आं लानो मोनासै फुंनि समाव। माब्लाबाफोर आरो बानायबावबा आं भिडिअ'खौ आपल'ड खालामगोन, नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय बिथिंजाय आंहा लान्चथ' नङा, स्नेक्स आरो दै बथलफोरा रेडि जाबाय। ओमफ्राय नै बिथिं थांनायावनो ओरैबायदि गिदिर अखा मोनलांबाय। ओमफ्राय दसे समनि उनावनो जों सहैबाय भुमरागुरि दलङाव। नोंथांमोना सिनायखादो जानांगौ जायगाखौ। एक्सुवेलि जोङो बेरायनो होननानै थाङाखैमोन, आब'खौसो चेकआपआव लांदोंमोन। ओमफ्राय चेकआपआ एसे थाबनो जाबाय माने रिपर्ट मोननो गोनां दङमोन। रिपर्टखौ मोनासै, दिनै मोना होनना बुंबाय। थ' बेनिखायनो थाबद्राय न'आव थांफिननो बानानै एसे बेरायनो होननानै बिथिंजाय थांनाय जाबाय। बेरायथाराखैमोन, गोबावमानि जाबायमोन बिदि फेमिलिजों। थ' बिथिं भुमरागुरि दलं जानानै जों कलियाबर थांनो सानबाय आरोना। ओमफ्राय जों बिथिंजाय बहा थांगोन नोंथांमोना भिडिअ'खौ नायब्लानो मिथिलांगोन। बिदिब्ला भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय दसे समनि उनावनो जोङो सहैबायमोन। जों थांनाय जायगाया जाहैबाय भुमरागुरि नार्सारि। सिगांबो जोंहा बेहाय थांखांबाय आरोना। सिगां माने ओरैबायदि जादोंमोन जे जों जरहाट थांनायाव नुलांबाय जे नार्सारियाव बिराद मोजां मोजां बिबार बारना दंमोन। मेसें टाइमाव मोनदां। ओमफ्राय फैफिननायाव हाबगोन होननानै सानबाय। ओमफ्राय बेखौ मोननायनि सिगां बेलेग मोनसे नार्सारि दंमोन। जों बै नार्सारिखौनो बे मोनसे नार्सारिखौ होनानै हाबफ्लांबाय। ओमफ्राय एबार गासैयाव फैफिननाय जाबाय आरोना बेयाव। बिबारफोरालाय एसां बेबायदि गैयामोन जों थांब्ला दाख्लै। जेनेबा दायो बिबारनि सिजनबो नङा नालाय। बिलाइ जेनेबा सिनारि दंफां बेफोरखौ बायनोबा थांजागोन नोंथांमोनाबो, मोजां दङ। ओमफ्राय बिनि अनारनि रायलायनाय बा कास्ट'मारफोरखौ ट्रिट खालामनायफोरखौ आं गाहाम मोनदों आरोना। मानसिया मोजाङैनो रायलायो आरो माबाफोर खोन्थानोबाबो सोंनोबाबो माने सोंबाबो मोजाङै खोन्थाना होयो। जेनुइन आन्सारखौ होयो आरो। जेनेबा किसुमान बेबायदि नार्सारिफोरनि बा जिखुनु स्ट'रफोरावबाबो कास्ट'मारा मायाबाफोर सोंबा बे शपकिपार बा दुखाननि अनारफोरा एसे फेब्रिकेटेड खोथाफोरखौ बुङो आरोना, जेनुइन खोथाफोरखौ बुंनो नामाया। ओमफ्राय बिथिंजाय लानाय जाबाय, सेम बिबारखौनो लादो, खालि कालारा आलदा। मोनसे जाबाय पिंक टाइप, ओमफ्राय आरो मोनसे येल्ल' लाबाय। ओमफ्राय बिबार लानानै फैसा होनाय समाव मोनसे गाजा सिन जाबाय आरोना। जे मामाया 200नि जायगायाव
400 होफ्लांदोंमोन। ओमफ्राय बेखौनो बाबाया बुंदोंमोन आरोना मामाखौ जे नायनानै मोजाङै नायनानै होनांगौ होननानै। मोननैखौबो लाबाय? जाबाय फैदो थोबाय। बाबायाबो जि प्लास्टिक गोजा सास्टिक जाबाय नहब फैदो थोबाय जाखायो। दुटा प्लास्टिक ओमफ्राय बेनि उनावनो फैफिननाय जाबाय। ओमफ्राय फैफिननायाव जोंहा आगैया तेजपुरावनो थायो नालाय थ' बेयाव हाबलांनो होननानै बुंदोंमोन। आगैया माने माबा मोनसे अनलाइनाव अर्डार होदोंमोन गस्ला, थ' बेखौनो रुमाव थांनानै लाना थांखानि होननानै बुंनायखाय बेनियावबो हाबबोनाय जाबाय। सफैबाय ओमफ्राय दा बियो थांसिगोन गस्ला लायनो। ओमफ्राय जोङो थांला, सिङाव हाबहैला, जों बाहेरायावनो नेनानै थाबाय गारियावनो। ओमफ्राय बिबो गस्ला लायनो जा गोबाव खालामदों, नेनानैनो बालायलायबायमोन। ओमफ्राय जों नेयै बानायखाय पिज्जा अर्डार होबाय। ओमफ्राय पिज्जाखौबो मोनबोबाय। ओमफ्राय गारियावनो नेयै जा बेखौनो जानानै नेबाय थानोसै होननानै गारियावनो जाबाय। दसे समनि उनाव न'आव सहैसिगोन। आङो मेंनानै भिडिअ लानो बानानै उननिखिनिखौ भिडिअ लानाय जायासै। बिदिब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।